मानसिया जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाब मुलि मायाव मुलि होनो नागिरदों लोगोफोर नै माइनि एम्फौ खारनायनि मुलि लिटार दैयाव नैसिन लाबाय लोगोफोर 16 लिटार दैयाव 15 ml नै इयो जाहैबाय 16 लिटारनि टेंकि बेनिफ्राय आं इखो माबा होबाय 15 ml नै 15 ml इखो बोखारना सं ओमफ्राय आं इखो इयाव गलायबाय नै गुंलेले जाजोब्बाय मदन ना दङ ना Abu banget. Ang jabai dan hidupni Abad mau geram mau kesegera Abad mau geram mau kesegera Biफां-लाइफां सारि-सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हानजा मेंनो रोङै मावथि हानजा Ang jabai dani jugni Abad mau geram mau kesegera Abad mau geram mau kesegera Biफां-लाइफां सारि-सारि सोमखोर मिथिंगा गाबोदों Biफां-लाइफां सारि-सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हानजा मेंनो रोङै मावथि हानजा Oh, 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 oh. Oh, oh,
अलसिया जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाबोलासो खाफाल हमनांगोन आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखि सेंग्रा आबाद मावग्रा मावखि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला आबाद मावग्रा आइजो सिखोला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ अलसिया जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाबोलासो